फेसबुकनि लकेल एक्टर एक्ट्रिस खौ आं दिनै एसे जावगोन एसे बुजायगोन ओमफ्राय आं दिनै माने बिराद इम्पर्टेन्ट निउस आरोखि ना इम्पर्टेन्ट निउस माने बे निउसखौ नोंसोर गोसोआव ला माने बुजिनानै आरोखि ना बे निउसखौ बिराद इम्पर्टेन्ट आं दा नोंसिनो खोन्थागोरसै इम्पर्टेन्ट निउसखौ खोनासंहरदो इम्पर्टेन्ट निउस जिबौ दन्दाखौ बिश्वास खालाम खिन्थु दानि मोजां मोनलायनायखौ बिश्वास दा खालाम आरो जुदि नोङो बिश्वास खालामदोंबा दावदै गलाया माब्लाबाबो बिदै होआ खोनाबायना नाथाय नों बे दावदै गलाखौ बिदै होगोन साननानै दंगासिनो नाथाय बे खोथाया माब्लाबाबो जाया दावदै गलाया माब्लाबाबो बिदै होआ ओंखायनो दानि मोजां मोनलायनायखौ बिश्वास दा खालामखा दावदै गला बायदि जायो दानि मोजां मोनलायनाया दावदै गला एबार फैबाय सेकेन्ड इम्पर्टेन्ट निउस गोसोआव लाबानो जाबाय निउसखौ टपिकआ जाहैबाय फेक फ्रेन्ड्स नकलि लोगो नङाबा प्लास्टिक फ्रेन्ड एबा प्लास्टिक लोगो ओरैनो प्लास्टिक बायदि लोगो सायावल' माखासे लोगोफोर दं मिथिबायना सायाव बिराद मोजां देखायगोन जेरै थाइजौ फिथाइया गोमोन जाबा जारौ जारौ जायोना गोमो गोमो ओमफ्राय जेब्ला बेखौ हाख्लाबो सिखा लानानै दाबा लानानै अब्ला सिङाव मा जायो गेसाव एम्फौ थाजोबो गोसोम गोसोम मुगै फुगै दा माखासे लोगोफोरनि गोसोआबो सिङाव बिराद गोसोम सैमा खियासो साबसिन बिसिनि गोसोनिफ्राय सैमा खिया माखासे लोगो थायोना साफा सानै सैमा खियासो साबसिनलै आयौ बिराद गोसोम मैला गोसो लायो माखासे लोगोफोर दं साफा सानै थायो बिदिया कर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में दानिया फैबाय फेसबुकआव माखासे मैलाफोर थायो मिथिबायना मैलाफोर दं फेसबुकआव आं होनखायो ओमफ्राय बिदिखौ माखासे निब्बिस चाप्रि निब्बिस होनो बिदिखौ ओरैबायदि बिसिनि एखमबा बाय' नायगोन ना बाय'फ्रा मा जागोन मिथिगौ केटिएम लाभार पापा की फारि सेप्टेम्बर कुइन अक्ट'बर कुइन खि मोनजानाय केटिएम लाभारबा बिमा बिफानाव मानो केटिएम बाइकखौ बिनाया नोंसोर हो साला केटिएम गोनां हौवाखौ लाइन लासै बिसोर गाखोफानो मोनगौबा खिथु गांगु देखायनो गावसिनिखौ जायाफ्रा मा ओमफ्राय बिदिनि बिसफोरानो मा जायो माबा गस्ला सार्टखौ एखमबा ओरै खाथेलाबायग्रा बे उथुमै नुजानाय ओरै खाथेलाबायसै गस्ला सार्टखौ आरो एखमबा माबा ओरै गुवांहां गानलाबायसो ओरै सिंनिया नुजालायनाय बेफोरखौसो मोनसे गस्ला गाननो जादों गस्लाखौ बायदोंनो सार्टखौ मोजां गान मा गस्ला सार्टखौ नों खाथेलाबायनाय दखानदारा नोंखौ खाथेनानै हरदों नामा गस्लाखौ खाथेनानै गान होननानै फाग्ला बिदिखौ मा होनबावनो बिदिनि बिसफोरखौलाय ओमफ्राय हौवाफ्राबो बिसोरनि थाखाय फाग्ला जानोसै ओरैनो जाहोगोरलाबायसै बाइक थिखलाबायसै एफा जाम्बा जायो बेफोरबायदि चाप्रि निबेसफोरनि थाखायनो गोसथो हिनजावफोराबो दं मोजां खिन्थु बिदि गस्ला खाथेलाबायनानै गानग्रा ओरै गस्ला गुवांहां बानायलाबायग्रा लंपेन्ट गिजि गानग्रा बिदिखौ मा दं आगे आने के बाद ही नगर पालिका को बुलाओ भोगरी वाले गड्ढा भेजे आरो फेसबुकआव माखासे मागिग्रा थायो आं बेखौ बांद्राय जेबो होनला मा मागिग्रा मिथिगौना नाम्बार मागियो वाट्सएप नाम्बार मागिग्रा दं फेसबुकआव माबा स्टेटास होनानै मोर वाट्सएपआव कुनुबा एड हब नाकि माबा नाम्बार बिग्रा वाट्सएप नाम्बार सोरबा हरनो हागोन नामा इनबक्सआव बिदिखौ मा होननांगौ कमेन्टआव खोन्थालाय रायजोफोर कमेन्टआव बिदिनो नाम्बार मागिग्राखौ कमेन्टआव खोन्थाहर आंनो जुदि बे भिडिअआ 2K भिउज माने 2000 भिउज थाङोबा आं दा नैबे लास्टनि टपिकआ नाम्बार मागिग्रा होननाया बेनि सायाव जायनो फानिसिन कमेन्ट खालामनो हागोन आं बे कमेन्टखौ आं पिन खालामगोन जुदि 2000 भिउज थाङोबा ओमफ्राय आं जायनि कमेन्टखौ आं पिन खालामदोंमोन आं बे मानसिनो 250 रुपिसनि मबाइल रिचार्जनि पेक सोनानै हरगोन खिन्थु 2000 भिउज थांथारनांगोन ओमफ्राय आं पिन खालामगोन नोंसिनि जायनि कमेन्टखौ आं पानिस मोनदों ओंखायनो कमेन्ट खालाम शेयार खालाम भाइरेल खालामजोब नांगौ आंनो भाइरेल